जिल्लानि मिसामारा गामि पन्चायतनि सिङाव थानाय 4 नं वार्डनि नावखाथा गामियाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मन की बातनि जोहै अपारेशन सिन्दुरनि खौरां फोरमायहरनायखौ गासै रायजो राजाफोरनो खोनासंहोनाय हाबाफारि लायो। बेजों लोगोसे अपारेशन सिन्दुरखौ हेफाजाब होनानै आखायाव हादोरनि फिरफिला लानानै हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जायो। थांनाय 2025 मायथाइनि 22 एप्रिलाव जम्मू काश्मीरनि पहलगामाव पाकिस्तानी उदखारिफोरा भारतनि दावबायारिफोरखौ जेबो दाय गैयालासिनो इनायै सा 26 सुबुंफोरखौ गावथारदोंमोन। जायनि जाहोनाव भारतनि गासै सुबुंफोरा बे जाथायखौ लानानै सहायनो हायाखैमोन। भारतनि दावबायारि दाय गैयै सुबुंफोरखौ पाकिस्तानी उदखारिफोरा इनायै गावथारनायखौ लानानै फिन साजा होफिननो थाखाय अपारेशन सिन्दुर मुं दोननानै पाकिस्तान उदखारिफोरनि सायाव भारतनि रौनिया हानजा गोख्रोङै गाग्लोबनानै फिननाय होयो। दिनै अपारेशन सिन्दुरखौ हेफाजाब होनानै भारत हादोरनि देरहासार गोजोन खौसेथिखौ नोजोर होनानै भारत हादोरनि फिरफिला लानानै हानजा सुरनाय हाबाफारिबो लायो। दिनै जोङो जयपुर नावकाटा भट केन्द्र आरो लोगोसे जनाय विधानसभा समष्टिनि सिङाव थानाय सोनाब मण्डल पश्चिम जनाय मण्डलनि सिङाव थानाय मिसामारा गाम पन्चायतनि सिङाव आरो लोगोसे जयपुर नावकाटा भट सेन्टारनि जानानै दिनै मुस्रि कामेश्वर मोसाहारि बिथाङा बे नावकाटा वार्डनि मेम्बार जानानै देरहासार जानाय बे वार्डआव बिथाङानो दैदेनदों दिनैनि बे मन की बात हाबाफारिखौ एबा भारतनि जानाखि दाखालि जाना थांनाय जा 22 एप्रिलाव पहलगाम एटेक पाकिस्ताननि उग्रपन्थी बिथांमोना बा पाकिस्ताननि थिउरिया बिथांमोना भारतनि दाय गैयै सुबुं बेरायनो थांनाय एबा दावबायारि बिथांमोनखौ सा 28 दाय गैयै सुबुंखौ जिउ फोजोबदोंमोन। बे जिउ गैयै फोजोबनायाव जोंनि भारतनि दाय गैयै सुबुं जेरै सा 28 बेनिनो सानैया मुस्लिम आरो सा 26आ हिन्दु बे बिथांमोनखौ दाय गैयै सुबुंखौ जिउ फोजोबनायनि थाखाय बिथांमोननि जानाखि बिसि गथ' गथाय जोंनि गेजेराव थालांबाय बिथांमोननि जानाखि धोरोम बासिलायनानै थिउरियाफोरा बुथारदोंमोन। धोरोमनि खोथा सोङै सोङै रावनि खोथा सोङै सोङै बुथारदोंमोन। बे रावनि धोरोम बासिलायनाय बुथारनाय जाथायखौ जोंनि भारतनि प्रधान मन्त्रिनो खोन्थाहै होननानै थिउरिया बिथांमोना पाकिस्तान थिउरिया बिथांमोना बुंदोंमोन आरो बेबायदियैनो बिथांमोना बुंफैनानै भारतनि प्रधान मन्त्रिनो खोन्थाफैदोंमोन। खोन्थानाय लेखायै भारतनि प्रधान मन्त्रिया रागा जोंनानै पाकिस्तानखौ बुंदोंमोन जे जोंनि भारतखौ जोङो गोदोनिफ्रायनो जानाखि नोंथांमोना जा हाबाफारि मावबोदों बेखौ जों बावनो हायाखै आरो दिनैसिमबो दाबो बावनो हाया। जोङो जोंनि दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो पाकिस्तानाव हाबनानै टेररिस्टखौ बिथांमोननि थिउरिया बिथांमोनखौ बुथारनो थाखाय थांखि लायो। बे थांखि बायदियैनो भारतनि टीआरएस होननाय रौनिया हानजाखौ भारतनि प्रधान मन्त्रिया बिथोन होयो जे सिन्दुर अपारेशन मुङै पाकिस्ताननि टेररिस्टखौ फोजोबस्रांनो थाखाय थांखि लानायजों लोगोसे 7 मेआव बेबायदियैनो भारतनि टीआरएस रौनिया हानजाया पाकिस्तानी थिउरियाफोरखौ पाकिस्ताननि हादोराव थांनानै एयार स्ट्राइक खालामनानै एर'प्लेनजों बिथांमोननि जायनाखि थाग्रा जायगा बेखौ फोजोबस्रांनानै 30 टेररिस्टफोरखौ माने थिउरियाफोरखौ बुथारदोंमोन आरो लोगोसे 50 फोरा जखम जादोंमोन। बेवहाय बेबायदिनो बे दावहाया सोलिबाय थादोंमोन। सोलिनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों उनाव मोजाङै मोजां जानानै फैयो। बेनिनो दिनै बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। जोंनि भारतनि रौनिया हानजा बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ भारत नाङै खना खनला जेसेबां भट केन्द्र दं बेवहाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारि बायदियै दिनै जोंबो नावकाटा भट केन्द्रनिफ्राय बेखौनो जों भारत सरकारनो खोन्थानो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जोङो गासैबो लादों। बेखौनो भारत
सरकारनि गेजेरजों जे सिन्दुर अपारेशन बेयो जिउ लावनानै थाथों आरो बेबायदिनो जोंनि रौनिया हान्जाफ्रा भारतखौ रैखा खालामबाय थानो हाथों जोङो बेखौ साननानै दिनै गासिबो जों खौसे जानानै भारतनि जानाखि सरकार सालायबाय थानाय बिजेपि सरकार बेखौ मदद होनानै बा रौनिया हान्जा बिथांमोनखौ थिउरिया होबथानायनि थाखाय जोङो साबायखर बावहरबाय बेखौनो दिनै 2025 बोसोरनि दिनै बे 25 अक्ट' मे बे 25 मेआव जोङो